First booster where AGM with election. AGM with election. AGM ni election karan पाँच बोसोर जोब्बाय नालाय 5 बोसोरनि टार्म जोबनायनि आगोल आगोलनो इलेक्शन फाथिनानै 5 years जानायनि आगोल आगोल एसेम्बलि बा जाय एसेम बेबायदिनो सेम माने मदद बे इलेक्शन फाथिनानै देरहानाय पार्टिफोरखौ आरो मोनसे खोथा सपोज बे इलेक्शन नमिनेशन होनना इलेक्शनाव नमिनेशन होनो थाखाय मा जानांगोन बियो बै मोनबाय आरोना 1 2 3 4 5 ना बेयाव एटलिस्ट बे मोनबाय एटलिस्ट बियो 3 टाइम्स मोनथाम एजेन्टआव मोनथाम एजेन्टआव एटेन्डेन्स थाबासो बियो मा खालामनो हागोन नमिनेशन फाइल खालामनो आदारवाइज बियो नमिनेशन गासिबो लेखायाव दंजोबो बे लेखायाव दंजोबो आरो नै बायल'आव दंजोबो बायल'आ दा माने मा जालांबाय